जागायनो थांगासिनो फिल्डआवसो होनलाय बैसागोनि खेला होगासिनो मजांसियाव सोरबा खनगासिनो दङ Hai bro, beri dong. Ha, segini. Ini vlogging, Indonesia ni lah. Kasih, mesigen. जागायनाय गेलेमु जागायनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो बिबानगिरिनिसिम आं आरसिन जानायनि साबायखर बावबाय आरो लोगोसे दिनैनि बे गेलेमु बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारिखौ जागायनो थाखाय आं सिगांबाय बेनिखायनो जोंहा दिनैनि बे गेलेमु बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारिखौ दा बेखेवगिरि महरै जोंनि मादावसे गामिनिनो बिहामजो हारिमु आफादनि आफादगिरि बिथां संगिता बर'खौ दिनैनि बे गेलेमु बादायलायनाय जागायनाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो लोगोसे बेखेवनायनि सिगांनो फंनैसो बिबुंथि होनो होननानै खावलायबाय आं बेखेवना होनाय जाबाय गोजोन्थों बिथां बेखेवगिरिनि थाखाय गासिबो गोजोन्थों साबायखर थाबाय बिथां बेखेवगिरिनिसिम Oi, saya sama moजां थादों मोजां नाय berai minanga oi masih hop Bang Roy. Komna 타고 가 사전할래. Oi, hasilun tanakan. Hasilun tanakan iku. Komtar. Kusni jaga ni. Hasilun tanakan iku. Voy a tentar sisinya. Itu tuh orang sini sebelah sini aja. Ada lo akan lo hobi ke. Untuk
Ôi ơi phi bảo. Này đâu mà Thằng mày đâu ăn săn anh cơ, chả đúng mình cơ. Ông chỉ đây chả đúng mà ông chỉ đây. Chính đây. Đi bắt xít. 시강하고 못 시강하고 이나 자르마 악식이 시강하고 괜찮아 됐어. Đi. Tăng bài. Tăng bài. 위치가야 제 기부다 오는데 이나 그나가야 속 기부다 오는데 이나 다리 미니 내가 어떻게 했는 거야? Bữa đó chứ mà.